खुलुमबाय नोंथांमोनखौ सानसेयारि रादाबाव बरायनाय थाबाय आसा खालामदों नोंथांमोनाबो मोजाङैनो दं नोंथाङा जुदि निउस खोनासंनो मोजां मोनोब्ला बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला खारन बे चेनेला गोदानसो बेनिखायनो नोंथांमोननि सापर्ट नांगौ थावदो बिदिब्ला दिनैनि सानसेयारि रादाबखौ आं फोसावलांसै गिबि खौराङावनो दङ कच राजबंशी हानजाफोरा सरकारखौ एसटि रिपर्टखौ गोख्रै खालामनो खावलायो All Koch राजबंशी फरायसा आफाद आरो जि कच राजबंशी आफादफोरनि थान्दैफोरा 14 दिसेम्बर खालि दिसपुराव ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टारखौ लोगो हमदों बिथांमोनहा सरकारखौ शेड्युल ट्राइब एसटि स्टेटास रिपर्टखौ फास्ट ट्रेक खालामनो खावलायो जाहाथे बेखौ थाबैनो गनायथिनि थाखाय गोदान दिल्लीसिम दैथायहरनो हायो हानजाफोरा 2026 मायथाइनि आसाम विधानसभा बिसायख'थिनि सिगां मोनद' हारिफोरनो एसटिनि गनायथि लुबैदों दैदेनगिरिफोरा बुङो दि बिथांमोनहा बावैसो सिगां सरकारनि मावफारियाफोरजों खावसे गोजोननाय मोनाखै आरो जेब्लासिम ट्राइबेल थामान होनाय जाया अब्लासिम गावसोरनि दाबिखौ नारसिनबाय थागोन बिथांमोनहा थाबैनो मावफारिया लानो थाखाय नेशनेल कमिशन फर शेड्युल ट्राइब्स आरो मिरु ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार आरो मिरु एजेन्सिफोरनिसिम खौरां लानो थांखि लादों नैथि खौराङाव दङ एसामिस सुंद' सावथुन मुगाया बेस्ट शर्ट जुरि एवार्ड 2025 खौ मोननो हादों एसामिसनि सुंद' सावथुन मुगाया 14थि मुम्बाइ शर्ट्स नेशनेल फिल्म फेस्टिभेल 2025 आव साबसिन शर्ट जुरि बान्था मोननो हादों बेयो सावथुननि थाखाय मोनसे गेदेर जाफुंसारनाय जायखौ मावख'आरि महरै 12थि गोवा गुसुं सावथुन फोरबोनि थाखायबो सायख'नाय जादों आरो 18थि जयपुर हादोर गेजेरारि सावथुन फोरबोनि थाखाय मुं सायख'नाय जादों ट्रिनब एन्टारटेनमेन्टजों बानायजानाय आरो हादोरारि बान्था मोनगिरि समुजल काश्यपजों दिथा होजानाय मुगाया शकुन्तलानि सल'खौ खिन्थायो जाय मुगा रेशमनि थाखाय बावसोमनाय आरो गावनि बेरामि बिफाखौ जोथोन लाग्रा सासे लाइमोन सि दाग्रा जेराव मेसिनाइजेशननि खैफोदजों मोगा-मोगि जानो गोनां जायो बेनि सिगां बे सावथुना गुवाहाटीआव 9थि चलचित्र हादोरारि सावथुन फोरबोआव साबसिन सुजुगिरिनि बान्था मोननो हादोंमोन थामथि खौराङाव दङ 2026 मायथाइनि आसाम एसेम्ब्लि बिसायख'थियाव बिपिएफआ मोन 20 मासि आवग्रिगोन हाग्रामा महिलारी हाग्रामा महिलारीनि दैदेननाय बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट बिपिएफआ फैबाय थानाय 2026 मायथाइनि बिसायख'थियाव मोन 20 मासि लानानै बिसायख'थि गेलेनो थियारि जादों बिजेपिजों दैदेनजानाय एनडिएजों गोरोबनानै दिल्लीआ मोन 15 निफ्राय 20 बियाबाव बिसायख'थि गेलेनो सानथांखि खालामदों मैया बाक्सा जिल्लानि बिपिएफनि आफादगिरि आरो बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारीया आसाम माला बिथांखिनि सिङाव मोननै लामा बिथांखिनि लुफुंनाय हाबाफारियाव बाहागो लायो जथुम्माखौ नोजोर होनानै महिलारी बिथाङा बुङो दि बिपिएफआ एनडिए गोरोबथा हान्जानि बाहागो महरै आसाम एसेम्ब्लि बिसायख'थियाव बाहागो लागोन बे हाबाफारियाव बिथाङा बिटिसिनि बारग' गाहाय प्रमद बर'खौबो गोख्रों रावजों सोंखारिनानै बुङो दि बे मावथांखिफोरखौ बिथांनि हाबा मावनाय समाव गनायथि होनाय जादोंमोन नाथाय मावफुंनाय जायाखै जायनि थाखाय रांनि जाख्ल'नाय जानो हागौ होनना फोरमायो महिलारीया बुंबावदों दि सिगांनि काउन्सिलनि समाव जेबो मख'जाथाव जौगाखांनाय जायाखैमोन आरो दानि बिपिएफ दैदेननाय खुंथायनि समाव रुजुजायै दावगानाय जागोन होनना खोथा होयो बिथाङा बुंबावो दि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिआ फैगौ जानुवारि दानाव भुटानाव चिरां गेलेफु रेल लाइननि थाखाय गायसननाय हाबाफारि लागोन जाय मावथांखिया ओनसोलारि फोनांजाबखौ बांहोगोन होनना मिजिंथिदों श्रीरामपुराव सोलिबाय थानाय सिन्डिकेटनि जेंनानि सोमोन्दै महिलारीया बुङो दि बिथाङा बे आयदानि बागै जेबो मिथिया ब्रैथि खौराङाव दङ आसामाव गोदान एएसटिसि गाहाय मावख'फोर आरो इलेक्ट्रिक बासफोरजों सोमखोर हान्थामेलाखौ बांहोयो हान्थामेला बिफाननि मन्त्रि चरण बर'आ समबारखालि रुपनगराव आसाम स्टेट ट्रेन्सपर्ट कर्परेसन एएसटिसिनि गोदान गाहाय मावख'खौ बेखेवनानै होयो बिथाङा फोसावो दि पिएमइ सेवा बिथांखिनि सिङाव गं 100 गोदान मोब्लिबारि बासफोरा बेबथायाव ज' जागोन जेराव खावसेनिबो बांसिन दिसेम्बर दाननि जोबनायसिमाव सौहैगोन होनना साननाय जादों बेयो साखोन-सिखोन आरो साबसिन रायजोआरि हान्थामेला होगोन बे बासफोरखौ हेफाजाब होनो थाखाय गासै आसामाव मोन 7 गोदान चार्जिं स्टेशन बानायनाय जागोन
सा-सानजा सीमा रेलवेजों मोनसे MOU जालुकबारियाव गोदान मुगानि इन्टारस्टेट बास टार्मिनेल ISBT लुफुंनायाव हेफाजाब होगोन। बेफोर हाबाफारिनि थांखिया सुंजाबथायखौ जौगाहोनाय, गुबुंले आबहावाखौ बाङाइ खालामनाय आरो रायजोनि सुबुंफोरनि थाखाय हान्थामेलाखौ बांहोनाय। बाथि खौराङाव दङ BJPआ आसाम विधानसभा बिसायख'थिनि थाखाय बिसायख'थि सामलायगिरि थिसनदों। BJP दोलोआ फैगौ आसाम विधानसभा बिसायख'थिनि थाखाय थियारि जानायखौ गोख्रों खालामनो थाखाय गोदान दैदेनगिरि थिसनदों। BJPनि माहारियारि लेङाइ आफादगिरि आरो संसद बैजयन्त पान्डाखौ आसामनि बिसायख'थि प्रभार महरै थिसननाय जादों। बिथाङा हादोरसायाव दोलोनि बिसायख'थि मावथांखि लानाय आरो सामलायनायनि बिबान थागोन। बिथांजों लोगोसे गागि दैदेनगिरि सुनील कुमार शर्मा, BJP MLA आरो जम्मु आरो काश्मीरनि बेरेखा दोलोनि दैदेनगिरि आरो बारग' मिरु मन्त्रि दर्शना बेन जरदसखौ लोगो इनचार्ज महरै थिसननाय जादों। बे थिसनथायफोरखौ BJPनि हादोरारि आफादगिरि जगत प्रकाश नड्डाया फोसावो आरो थाबैनो गोहोम गोग्लैगोन। द'थि खौराङाव दङ एप्लिकेशन्स अपेन फर हस्पिटेलिटी ट्रेनिं फर पार्सन्स विथ डिसेबिलिटिज। बेंगुरा सुबुंफोरनि थाखाय हस्पिटेलिटी ट्रेनिं फोरोंथायनि थाखाय आर'जलाइखौ बेखेवनाय जाबाय। LIC HFL सार्थक मावथांखिनि सिङाव बेंगुरा सुबुंफोरनि थाखाय 6 दाननि आलासि जिरायथाय फोरोंथाय हाबाफारिनि थाखाय आर'जलाइखौ बेखेवनाय जाबाय। बे हाबाफारिखौ गेटवे इन्स्टिट्युट अफ हटेल मेनेजमेन्टनि हेफाजाबजों खुंनाय जादों आरो बेखौ आसाम स्किल इउनिभार्सिटिजों फोरमान होनाय जागोन। बे फोरोंथायखौ आलासि सिबिथाय दारिमिनाव मोगथाङारि रोंगौथि आरो साख्रिनि सायाव नोजोर होनानै सोलोंथाय होनो थाखाय महर होनाय जादों। बेयो जथाय रोंगौथि जौगाहोनाय आरो समान सोलोंथायारि खाबुफोरनि सायाव गोसो होयो, जेराव बेंगुरा सुबुंफोरखौ फोथायथि दानायाव आरो खामानि नागिरनायाव मदद खालामो। सामलायगिरिफोरा बुंदों दि बे हाबाफारिनि गेजेरजों हटेल आरो बेजों सोमोन्दो गोनां सिबिथायफोराव बेंगुरा सुबुंफोरनि बाहागो लानायखौ बांहोगोन। गोसो गुदुं बिजाथिफोरखौ बे रोंगौथि जौगाथायनि खाबुखौ बाहायनो आरो मुलाम्फा लानो थाखाय थुलुंगा होनाय जायो। स्निथि खौराङाव दङ 9 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव 21 बोसोर बैसोनि लाइमोनखौ हमदों। त्रिपुरा पुलिसआ सेपाहिजाला जिल्लानि मधुपुर पुलिस थानानि सिङाव थानाय कमलासागर मियापारा ओनसोलाव सासे 9 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव 21 बोसोर बैसोनि रसेल मिया मुंनि सुबुंखौ खायो। हिन्जावसाया दायनिगिरिनि नसुंसेनि। पुलिसआ बुङो दि रसेलआ बिखौ अननाय आरो नंखाय खोथा होनानै गावनि न'आव फुस्लायनानै लाबोदों आरो उनाव आथोनारि सोमोन्दो लाखिदों। हिन्जावसाया गिबियाव सिरि थादोंमोन, नाथाय उनाव बिमा-बिफानो खोन्थायो। बिथांमोनहा रबिबारनि सानजौफु समाव मधुपुर पुलिस थानायाव अजद होदों। पुलिसनि मोनसे हानजाया गोख्रैनो बिथांनि न'आव सिग्रोमो आरो बिखौ खायो। बिथांनि सायाव पक्स' एक्टनि सिङाव दाय जाबसिननाय जादों। दायनिगिरिखौ नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो। बेजों लोगोसे नोंथाङा लाइक, शेयार खालामना होब्लानो जाबाय। गोजोन्थों।